Tripura Tribal Area Autonomous District Council Establishment of Town Community Bill Act 1989 খাইজাকা 1989 মানে অনেক দীক্ষা কিন্তু আ বিল जों মন্ত্রিসভাও পাস খাইনাंगौ কেবিনেটও পাস খাইनांगौ ফিয়াবা जों आ बिल न तैगै जों अर नुखा तमा कांग्रेस तमा CPM अ बिल न तैगै टाउन कमिटी न बिल न तैगै बरो इंटरेस्ट नाया बा गुरुत्वपूर्ण रहिया बरो अब प्रमाण जों नुखा कांग्रेस चालकखा एडिसिनो এবং पार्टी चालक एडिसिनो किन्तु बरो कोनो समय आ बिल न बरो पास लाया इवन CPM लगातार 25 বছর बरो चालकखा प्लस एडिसी बरो चालकखा जिनि कम्युनिस्ट पार्टी किन्तु बरो आ बिल न पास खाने बरो चेष्टा खाया और कैसा साना मोसो जिनि ओ टाउन कमिटी बिल न 2016 बरो काउंसिल बिल पास लाया काउंसिल डिस्ट्रिक्ट काउंसिल बरो पास लागी बरो स्टेट गवर्नमेंट बरो पाठाव रहोका तैबा आं नुखा जिनि अमाहाय बिल जों आं साना मोसो अनेक बरो जों साइमे दं किन्तु जों नुगो जोंनि देशाव कार्बि आंलं क'क्राझार बुदुन डिस्ट्रिक्ट काउंसिल बर आगे बर अनेक बছর आगे बर अबिन बर पास खानाखा कार्बि आंलं बर नाखा टाउन कमिटी बिल तेनी क'क्राझार गसाइगाव बर गोबां बहायखे टाउन बर एडिसिनि बिसिंफानो बर डिक्लेयार खालायखे टाउन कमिटी बिल अनेक बছর आगे किन्तु फेया बातिफोराबो अमुक खालायजे गैया तारमाने जेखुनु पलिटिकल पार्टी ना कांग्रेस ना CPM अब बरो गुरुत्वपूर्ण रहिया बरो इंटरेस्ट नाया बरो इच्छा करी औ प्रमाण नखा आं तिनि और कैसे कक साना बसो भले इंटरेस्टिंग ओ बिल कैबिनेट कासागा एक दिन निनि और तिनि तारिख दङ तिनि 27 जून 2017 at 11 AM कैबिनेट मीटिंग कैबिनेट अब काखा और तिनि आसमायो ची मानिक सरकार चीफ मिनिस्टर अबुर देबर्मा मिनिस्टर बादल चौधरी मिनिस्टर तपन चक्रवर्ती मिनिस्टर मानिक दे मिनिस्टर खगेन्द्र मते मिनिस्टर मनिन्द्र दिया मिनिस्टर विजितनाथ मिनिस्टर सैयद चौधरी मिनिस्टर बनवाल शाह मिनिस्टर रतन भौमिक मिनिस्टर नरेश मते मिनिस्टर आज चीनी चीफ सेक्रेटारी इनचार्ज नखाय चीनी आयंगार JSG आयंगार ते आरो तमरिनि चीनी गोबां अफिसार दङ थाखलाय अब बिल कासाखा किन्तु आनफर्चुनेटलि आ बिल बर डिफार खेलेखा और जिन प्रमाण दं आ चीनी टाउन कमिटी बिल कैबिनेट कासाखा कासमानि पुरावो आबनो बर डिफार खेलेखा तिनि अमन चुनुगो कम्युनिस्ट पार्टी कक कामां गाहाम थाइ दं तिनि मानिक बाबु सं अगुर बाबु सं गोबां कक साइ दं एडिशनल तैयो इवन जिन चौधरी वो कम कक साइ दं एडिशनल मुर पार मारनाय हाइ मारिनाय किन्तु वास्तव इन रियलिटी बर इच्छा करी जों नुखो एनी गवर्नमेंट कम्युनिस्ट पार्टी गवर्नमेंट एवरी मंथ प्रत्येक मासाव 4 बार जों कैबिनेट मीटिंग आसाव 4 टाइम इन ए मंथ तारमाने कयबा बर आसो खाना 2017 बर आसो खा कैबिनेट टय फेक फटा फेके अब डिफार करो माने अब पते मुतमलिया दैट मीन्स कम्युनिस्ट पार्टी और GMP they are not interested to empower district council अब तो नुखा ओतने तुम प्रमाण दङ आबन बगे आं साउथिनि तिनि IPFT BJP सरकार जों मात्र 2.5 বছর ओ 2.5 বছর जों तिनि कसे ग्रेट अचिवमेंट ताबने दि तिनि टाउन कमिटी बिल खायगांखाय पास खायगांखाय अलरेडि जों एप्रुभ खायगांखाय कैबिनेट ना जों गोबां मा आरनियाव जों सामखायमानाय रन्डि जों डिटेल जों फरायखा अब तिनि टाउन कमिटी बिल स्पेशली अब जों फलो खायगा गोबां मा जों लुखा दागा जों तिनि त्रिपुरा म्युनिसिपल एक्ट 1994 अब जों से फलो खायगा त्रिपुरा म्युनिसिपल एक्ट 1994 अब जों फरायखा आगले गोबां मा जों रेफरेन्स नागै जों अब स्नामखा अब जों अम अस्त जों एक माने फरायबो जों रुल्स नाय जों नुखा कयदा जागा जों लाखा तिनि creation of declaration of town area from this
minimum population 5,000 नांगौ गते आरो एटलिस्ट जोंनि एमप्लय अबर जों तेखा रेक्टिफाइड खायनाय आरो जों ननि 50% बा 40% आरो माने वर्किंग पपुलेशन एंगेज इन नन एग्रीकल्चर परसुइट आरो माने तारमाने एग्रीकल्चर खाया बररो 50% 40% मा दंनाय मा किसे नियम कानुन फे दं आरो जों मडिफाइ खायनाय ते आदागा जों खा आरो मिनिमाम तिनि आरो दागा जों एडिशनल प्रस्ताव फायदा दागा 80,000 बरं नांनाय किन्तु हाय गोबां मा तिनि आरो एलिजिबल तिनि डिक्लारेशन खायमान फर एग्जांपल नले तिनि गन्डासरा अब तिनि अनेक एरिया कटर पपुलेशन दं नि कांचनपुर एडिस एरिया आव जों दिखौ खायमान नि करबुक हायराव नि खुमुलुं हाय गोबां मा जागा दं तिनि गाव नि स्मल तिनि टाउन दं आबर जों ऑटोमेटिकली जों बर टाउन कमिटी जों खायमान आबनि आउटाव जों तमन फियाबा जों बायदि जों टाउन कमिटी जों फर्म खायखांखाय ऑटोमेटिकली आदागा जों तिनि टाउन नि स्टेटास आबर जों मोननाय नले लेवी टैक्स कलेक्ट खायमाने और कमामा अजागा तिनि एड खायले दङ अब डिटेल आं जरा खरिन फरायमाया जों कमामा टाउन कमिटी खायले हांखे तिनि आरो लियो तिनि कन्स्टिट्यूट जों खायमान कमामा कमिटी दङ दा तिनि इलेक्शन होनाय आदागनि तंनायनि budget तोरिंनाय अकाउंट नंनाय ऑडिटिंग नाय फाइनेंस कमिशन आसावनाय डिस्ट्रिक्ट प्लानिंग बोर्ड दंनाय ओमफ्राय गोबां तिनि आरो प्रोविजन दङ जों टाउन कमिटी बिल जों पास खायमोन बे जोंलुखा जागा बलायखेन जों तामसानाय जों दुर्भाग्य हमानो तिनि अब अनेक आगेंना नों माने टाउन कमिटी बिल अनेक आगेंना नों माने ऑफ कोर्स अब तो अनफॉर्चुनेट जों मालिया आपनो आं हामबाय राव तिनि कताल सरकारनो कायसे कक दङ बेटर लेट देन एवर इंगे साले लेट दुगुइ माने गाहाम जों दिनै अनेक बছর परेगो दाबो जों दिनै एडिसि टाउन कमिटी बिल जों पास खालामखा आं खागाबो जत्त तिन टिप्रासा स्पेशली नट ओनली टिप्रासा आरो बोथ ट्राइबल एंड नन ट्राइबल लिविंग खाय दङ नि गन्डासरा हाय नि करबुक हाय नि तेनि कांचनपुर हाय आरो गोबां मिक्स पपुलेशन दङ बरो बेनिफिट माने बरो ताका इज ओनली indigenous people or tribal people will benefit but kintu overall tini population borobo oro benefiting nai ombang जों साव tini total सरकार BJP IPP सरकार जों कबो सागो सामुबो खायगो बदि बागै जों गोबां मा जों प्रमाण रय सामानो उसगो tini नगनु खाना नियाफ्रा tini काया वर्कशॉप नि थांखा दाव जों काया already government approve tini काया committee दंगो renaming of the old name जेतिनि कमां मा तिनि लाइबुमानि जे कमाजाक द बातिनि बुमुरन स्लाइजाक आबरनो बाहाय जों रिनेम खायना बागैसों प्राय जोंनि अप्रोच आबाद सेमिनार खायके आबा मुइ थानाय ते बितिनि बेले खबर गाहाम जों समाज पार्टी जेतिनि अकरा जाकरा तिनि चौधरी तिनि राय बातिनि कमां मा अमाहाय अकरा बा पंचाय बहाय तिनि कमां मा तिनि समाजो तिनि दफावो बरनो बाहाय जों बरम रना बागै अनारेम रना बागै already cabinet approve खा अब तिनि मंगे बेलाय गाहाम जों साइमा तिनि गोबां मा तिनि दफा बिसिगो गोबां मा अक्राराव दङ तिनि चौधरी दङ राय दङ गालेम दङ ओमफ्राय गोबां मा तिनि सिनियर सिटिजेन प्लास बा समाज पार्टी बर समाजनो नाय दंनाय ओमफ्राय गोबां मा दङ जमातिया दङ देवरमा दङ कलेज जत दागा कमिटि दङ हालाम दङ दालं दङ जों बरनो बाहायना अनारियाम रना बागै जों जासा खाय दङ जों रिनाय अब जों अलरेडी तिनि cabinet approve खा अब मगे जों बनबांबो तिनि मां बेलाय खबर गाहाम तिनि अक्राराव बा तिनि पंचायराव जत्तन बर बहायना अनारियाम बर माननाय बे तिनि तैबो तकासा खबर गाहाम जों तिनि आरा रुल रिकमेंड रुल बुथुन बिसा मडिफिकेशन खालायखा आगे तो माने 90% एग्जाम 10% इंटरव्यू तिनि जों अब सिरियल नागै जों 15% खायरखा 15% के इंटरव्यू नाय बायबां नाय ते 85% हंखाय अब एग्जाम ना अब जों तिनि अब रिव्यू खायगा अब उथिन मां बलाय गाहाम तिनि बनमागे आं खागाव निरक्तन किस टाइम मारनाय स्पेशली तिनि कदाल सरकार जों अनेक वान्स होई दङ तिनि ताबो कोन प्रोजेक्ट याबो दङ जों तमगे तिनि कोविड-19 नि बागै तिनि पेन्डेमिक नि बागै जों बाहायनो तिनि सामं अनेक बेकायजेक लाय दङ अब जों जतन मा बुचिनाय अब आं कयनाय स्पेशल तिनि सिक्ला रत्न ते जमा दंनाय आं खागाव तिनि
जों 2021-22 रखमखाय जों जोंनि भिजन डकुमेन्ट जों सामानि जों कक रिमानि अनेक दङ आरो जों फुलफिल खालामनाय बागै जों चेष्टा खालामनाय हामबाय।